आसामनि जे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जे बिटिआरनि जोंनि चिफ प्रमद बर' मार्केट बिथांमोना गोबां सोलोंथाइनि जौगानायनि बाथ्रा बुङो, बिराद मोजां मोजां बाथ्रा बुङो। नाथाय दिनै उइदाउट बड'ल इउनिभार्सिटिखौ गारनानै माब्रैहाय सोलोंथाइ जौगानायनि बाथ्राखौ बिथांमोना साननो हायो। बिटिआरनि मानगोनां चिफआ दायित्व लानांगोन जे जिहेतु लादु सिंखौ बोखारनायनि थाखाय लादु सिंनि माने एगेन्स्टै बेखौ रायज्लायनानै गोदानै जोंनो बिसि नांगौनि थाखाय बिथांमोना दायित्व लानांगोन। आसामनि चिफ मिनिस्टारा जिहेतु सोलोंथाइनि बाथ्रा बिथांमोना सानदोंबा, मोजां जौगाथायनि बाथ्रा सानदोंबा, क्वालिटिनि बाथ्रा सानदोंबा थाबैनो रिमुभ खालायनानै गोदान जोंनो बिसि नांगौ। नङाबा फैबाय थानाय समाव बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे गासै फरायसाजों लोगोसे बेवनि जे सिङाव थानाय एफिलिएटेड कलेजनि फरायसाफोरखौ लानानै जोङो आरो गण आन्दलन खालायगोन आरो बे गण आन्दलना उननि पर्यायावहाय मा जालाङो बेखौ हयथ' परिबेसा खिन्थागोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जोबोद दुखुनांथाव दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव गेटआवहाय फिन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आदार अर्गेनाइजेसननि दैदेननायाव फिन सोमावसारनो गोनां जाबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिसि लादु सिंनि हेंथायै बिथांनि जे गेनाखान्थि जाख्ल'नाय आरो केलेंकारि बेफोरखौ लानानै बिनिफ्राय रिमुभ खालायनांगौनि थाखाय आरो गोदानै बिसि नांगौनि थाखाय फिन जोङो सोमावसारनो गोनां जाबाय। बेवहाय गोबां माने जोंनि गुबुन गुबुन इउनिभार्सिटि कलेज आरो जोंनि जे एबसुनि दैदेनगिरि बा रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लादों। दा जोंनि थाखाय बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव जे जों मिन्थिगौ जे मोनसे देशनि मोनसे कान्ट्रिनि जे खुन्थियानो जाहैबाय बेकबनानो जाहैबाय सोलोंथाइ इडुकेसन। दा इडुकेसनखौ लानानै जोङो माब्लाबाबो कमप्रमाइज खालायनो हाया। मानो होनबा इडुकेसन गैयाबा, सोलोंथाइ गैयाबा दिनैनि थारिखाव जोङो गुबुन कान्ट्रिजों बा गुबुन सुबुंजों जों चेलेन्ज खालायनो हाया आरो मालाबाबो गावनि जे साननाय हनाय बेखौ जोङो जाफुंसार होनो हाया। नाथाय दिनैनि थारिखाव दुखुनांथाव बाथ्रा, दिनै आसामनि जे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जे बिटिआरनि जोंनि चिफ प्रमद बर' मार्केट बिथांमोना गोबां सोलोंथाइनि जौगानायनि बाथ्रा बुङो, बिराद मोजां मोजां बाथ्रा बुङो। नाथाय दिनै उइदाउट बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ गारनानै माब्रैहाय सोलोंथाइ जौगानायनि बाथ्राखौ बिथांमोना साननो हायो। जों नुबाय दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव गोबां एफिलिएटेड कलेजफोर दङ, गोबां हाजार हाजार फरायसाफोर बेयावहाय मोनसे सिमां लानानै ड्रिम्स लानानै दिनै फरायगासिनो दङ। नाथाय दिनैसिमबो गोबाव सम जाबाय जे लादु सिंआ गोबां माने एलिगेसन बिनि सायावहाय जाख्ल'नाय, बिनि सायावहाय गोबां माखासे केसफोर दिनै CM भिजिलेन्स कमिटिनिफ्राय एरेस्ट वारेन्ट ओंखारनायनि उनावबो दिनै सासे दायनिगिरि मानसिया बेवहाय मारै बिसि जानानै मोनसे गोथार बिश्वबिद्यालयावहाय इउनिभार्सिटियाव माबोरै बिसि जानानै जिरायबाय थानो हाखो? दा बेबायदिबा माबोरै जौगागोन? बिटिआर ओनसोला माबोरै जौगागोन? बिदिबा जोंनि आसामा माबोरै जौगागोन? दिनै जों नुबाय गोबां फरायसाफ्रा डिप्राइभ जानो गोनां जादों। बाहेरायाव बिथांमोनहा फरायनो थाखाय इउनिभार्सिटियाव एडमिसन लानो थाखाय एन्ट्रेन्सआव पास जानायनि उनावबो दिनैहाय रिजाल्टआ लेट ओंखारनायनि उनाव जे दुखुनांथावै बिथाङा एडमिसनखौ मोनहैया। दा बिदिबा माबोरै जौगागोन? जों मा आसा खालामनो हायो, मा सिमां नुनो हायो? दा बेनि थाखायनो रिकुवेस्ट खालायदों जोंनि बिटिआरनि जे काउन्सिलनि मोनसेल' नायल' जाल' जे बड'लेण्ड इउनिभार्सिटि जे बेखौ गोबां सहिद जानायनि उनाव आन्दलन मुभमेन्ट खालायनायनि उनाव मोननाय, जों बेखौ मालाबाबो दंस' खालायनो हाया। बिनि थाखायनो बिटिआरनि मानगोनां चिफआ दायित्व लानांगोन जे जिहेतु लादु सिंखौ बोखारनायनि थाखाय लादु सिंनि माने एगेन्स्टै बेखौ रायज्लायनानै गोदानै जोंनो बिसि नांगौनि थाखाय बिथांमोना दायित्व लानांगोन। आसामनि चिफ मिनिस्टारा जिहेतु सोलोंथाइनि बाथ्रा बिथांमोना सानदोंबा, मोजां जौगाथायनि बाथ्रा सानदोंबा, क्वालिटिनि बाथ्रा सानदोंबा थाबैनो रिमुभ खालायनानै गोदान जोंनो बिसि नांगौ। नङाबा फैबाय थानाय समाव बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे गासै फरायसाजों लोगोसे बेवनि जे सिङाव थानाय एफिलिएटेड कलेजनि फरायसाफोरखौ लानानै जोङो आरो गण आन्दलन खालायगोन आरो बे गण आन्दलना उननि पर्यायावहाय मा जालाङो बेखौ हयथ' परिबेसा खिन्थागोन। दा बेनि थाखायनो आर्लि रिकुवेस्ट खालायदों, गोसो गोरबोजों रिकुवेस्ट खालायदों जिहेतु काउन्सिलनि जोंनि सिंनि गासै परिबेसखौ सोलोंथाइनि